जोंनि केसा रेजिस्टार जाबाय ओमफ्राय आं दा रेजिस्टार जानायजोंल' आंहा गोजोननाय गैया जेखिनि मानसिफोरा आंनि फिसायखौ हामला खालामदों बिसोरो एखेबारे एरेस्ट जानांगौ जायफोर साख्रि दङ बिसोरखौ सासपेन्ड खालामनांगौ फाइनालि गोबां खस्थ' दुखु नाजासाबनायनि गेजेरजों नाजाथाब आङो दा मोननो हाबाय केस फाइलखौ जोंनि केसा रेजिस्टार जाबाय ओमफ्राय आं दा रेजिस्टार जानायजोंल' आंहा गोजोननाय गैया जेखिनि मानसिफोरा आंनि फिसायखौ हामला खालामदों बिसोरो एखेबारे एरेस्ट जानांगौ जायफोर साख्रि दङ बिसोरखौ सासपेन्ड खालामनांगौ इमिडियेटलि आरो आंनो न्याय नांगौ बेखौ मोनबासो आङो गोजोननाय मोनगोन आरो आंनो मोजां प्रटेक्शन नांगौ बेखौ मोनदोंब्लाबो आंहा गोजोननाय गैथ'आ आरो आंनो थाबैनो गासिबो न्यायखौ मावनानै होनांगौ आं बेखौनो लुबैयो जोंनि एफआइआरखौ एक्सेप्ट खालाम जोंनि एफआइआरखौ एक्सेप्ट खालाम शिवराज बसुमतारीखौ एरेस्ट खालाम शिवराज बसुमतारीखौ एरेस्ट खालाम जोंनो न्याय नांगौ जोंनो न्याय नांगौ एरेस्ट खालामनांगौ